खुलुमबाय दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै जों दा नारेंगि जानानै थांगासिनो दङ आरो नारेंगिथिं हाबनानै जोङो बन्दा जानानै हाबलांगोन आं थांफेराखै दे बे बन्दा साइडथिं दिनै थांनोसै जों जायजों फैफादों माने बिसोर आब'मोना माबा मोनसे खामानि दङ आरो बे बन्दाथिंजाय बिसोर जोंखौ लानानै फैदों बेनिफ्राय दिनै सानदेखाबो आरो आंथ' ओंखारनो मोजां मोनखायो नालाय फैफाबाय टाइम पास दा बेलासेनि 3:30 बाजिबाय आरो जों बिदिनो थांगासिनो आङो बेरायनो फैफादोंब्लाबो माने बिदि खुसियै फैदोंब्लाबो गोसो सिङाव बुहुत माने मोनसे टेनसन सोलिगासिनो दङ बिराद सिन्था जागासिनो दङ नोंथांमोननो खिन्थागोन आं उनाव मानि टेनसन आंनिनो मोनसे प्रब्लेम सोलिगासिनो दङ आरो नारेंगि बारखांनायनि उनाव बन्दानिफ्राय जोङो लेफ्ट साइडथिं हाबबोबाय आरो नैबेथिं आं दिनैसो प्रथम फैफेरदों गामि बायदि मोन्दों आरो परिबेकखौ बिराद मोजां मोनफैदों फैनानै नै पुरा गुवार नुनायाव माइ गायग्रा फोथार बायदि नुदों नाथाय माइ गायग्रा नंगौना नङा हमनो हायाखै दिनै आं भिडिअ बानायानो सानदोंमोन बुहुत सिन्थायाव थानायखाय अब्लाबो लामा ससेनिफ्राय सानबाय आरो आं खालामनोसै होननानै नोंथांमोननोबो देखायफानाय जाबाय बुहुदानो बिथिं फैफेरखानाय नुखानाय बा थाखानाय जों दा सपायदां होननाय मोनसे जायगासिम थांगासिनो दिनैसो आं नुसिगोन बे जायगाखौ नै मोनबायनो सपायदां बेनिफ्राय जों दा गोजौथिं थांगासिनो आरो थाबायलांगासिनो मोनफैबाय स्रां स्रां मोजां मोनदों बेनिफ्राय बै दाउफोरबो नुदों नै दाउ फिसा फिसा फिसिनाय न'खरनि बि साइडथिं दुखानबो दङ दा थांबाय थानोसै आरो बिसोरनि उन उन मेंजोब्बाय जि गोजौ गाखोबोबायनो नाहरनाय ओरैनो मोनहैबायसो मोजांबो नांदो फैनानै दा जोङो नैबे आब'मोननि सिनाखि सासे मानसिनि न' बानायगासिनो दङ बेहाय जों ओरैनो फैनानै नायफैबाय आरो जों दा बेलेग मोनसे न'खराव हाबदों बिसोरा बिराद नै गोथौथार कुवा दङ दैया दा गैथ'आनो आरो रानदों मेसें बोथोराव रानो दैया होसोबाय थादों बोरमाया दा जोङो मोनसे न'खराव हाबनानै ओरैनो दंथ'यो आरो नायलाबायगासिनो सोरगिदिं बिराद मोजांथार मोनदो इनो बाबुआबो आथा जावबाय गोजौआव इमान बिफां दङ पुरा न'जोंनो नांजाबनाय पाहारा बाबुआ एकदम गेलेनो मोजां मोनदो बेयाव फैनानै फायदो देखायबावबाय आं माबायसा पुरा बालाबो दङ बाबुआ बिराद उथिनो नागिरबाय थादो बाबुआ सायाव आं उथिनो हायाखै बोरैबा गोलैफ्लांबा लेथ्रा जाजोबगोन जोंहा बाबुआ इथिंजाय माने साथिंजाय फैनो नागिरदों थाबायनो बे माने पाहार गाखोनो बिदि मोनाखैना थांनांला बाबु फैदो लिंबोगासिनो नै आरो देखायबावबाय आं बेफोर गासैयावबो उनाव माने मानसिफोर फैजोबगोन न'फोर जाजोबगोन गासैबो बायजोबखानायनो बेफोर गोजौफोराव गासैबो आरो बे गोजौथिं लायनो गामि दंबावोनो फैफिनबाय जों दा गोजौनिफ्राय दसे थानानै जोंबो गाहायसिम ओंखारलांसै थांनोसै बयबो खोमसिबाय बेहाय बर' न'खरबो दङ मिक्स बर' सल' दामगासिनो जों दा थांनोसै गाहायसिम बेनिफ्राय नै बाबुआ चिप्स बायदोंमोन आरो दहाय नुनाय दखानाव बेहाय मास्क मोनदों पाबजि चिप्सआव फ्रि मोनदो बे मास्कखौ ओंखारथ'नानै दा साहा लोंनो ओंखारदों आमतर ना मा होनो सबखौ बिनिफ्राय हासबेन्डजों बिसोर आदामोनजों दा थांदो आरो न'खरसे दादैनियाव हाबैदो नैयाव साहा लोंनो नागिरदो हजोंनिफ्राय फैनानै जोङो नैबे ससेयाव ओंखारनानै साहा लोंनोसै बेलासे मोना जाबाथ' आरो साहा लोंनो लुगैखायोना जों बेहाय ओंखारना थालांबाय बिनिफ्राय बिसोरो दादैनियाव हाबैबाय दानिया जिलापिखौ जानाय नायदोंमोन आं जा टेस्टिखा बाबुआ गुलि जाबाय नै सारिदों दा पापर होलायदोंना पापर दिसोना जाबाय आब'मोनजों बे आब'खौथ' नोंथांमोना फ्राय बयबो माने मिथिखाबाय माने गेजेर गेजेर आंजों नुबाय थादों जाय नायदों ओमफ्राय बिराद मोजां मोनदों फैनानै दा साहा लोंगासिनो सायासो फैथ'वाखै नेगासिनो ओमफ्राय जिलापि आरो भुजिया बायनानै लाबाय जा टेस्टिखामोन साया माबा माबि मोनसे गरमबो मोनबाय साहा लोंनानै साहा लोंखांनानै दसे थाबायगासिनो बिसोर मोनफैथ'वाखै
बिसोर मोनफैनायखौ नेखोथ' बिदिनो जों लामायावनो गिदिंगासिनो आरो थांलाय फैलाय खालामगासिनो नङाबा मा खालामना थानो। दा जोङो हजोंनिफ्राय न' फारसे फैबाय आरो लामायाव बिदिनो फैगासिनो दङ। नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै? आं बारा गोलाव खालामला, दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनजों लोगो मोनलायबावगोन।